गोदो गोदायनि समाव मोनसे गामियाव सासे गाइखेर फानग्रा दङमोन। बिनि मुङा बुदांमोन। बियो गावनि बिसि आरो सासे फिसालाजों थायोमोन। बेनाव मासेल' मोसौ गाय दंमोन जाय बिराद नायनो मोजांमोन, नाथाय बियो बिराद खम गाइखेर होयोमोन। बे बेसेबां गाइखेर होयो बेखौ बुदाङा लानानै थांनानै टाउनाव फानहैयोमोन। नाथाय गाइखेरा खम जानायनि थाखाय बियो खम खामायोमोन, जायनि थाखाय बिनि बिसिया बेखौ सान हर माबा माबि बुंलाबाय थायोमोन। आरे खोनासंलाय, एथ' खम फैसाखौ आं मा खालामनांगौ? एथ' खम फैसाजोंथ' जानाय लोंनाय खरसखौनो बायनो हाया। जोंनि न' खाथिनि नारखोनि बिसिखौ नुबाय? बियो मैयासो गोदान सारि बायना लाबोदों। बिनि फिसायाथ' बेखौ हप्तायावनो मेला देखायनो लाङो आरो गोदान गानग्राबो बायना होयो। नोंथ' बिदि खालामा। नै अनजालि, आं जेसेबां फैसा खामायो आं बेखौ नोंनोनो होफैजोबो। दा आं बबेनिफ्राय फैसा लाबोबावनो? जेसेबां नोंनि फैसा खामायनानै लाबोयोना, खावसेनि बारायानो नोंनि बे मोसौ गायनि जाहोनायावनो थाङो। बिनि सायाव आरो बियो एफा खम गाइखेर होयो। बे मोसौ गायनि सायाव जेबो मुलाम्फा जानाय नङा। थ' नोङो हाग्रायाव गाननानै फैदो आरो मासे गोदान मोसौ बायना लादो। नै अनजालि, आंनाव गोदान मोसौ बायनो फैसा गैया होनदों। आं बेसेबां खामायो बेनिफ्राय सानसेनि जानाय ओंखारो। बेनिफ्राय आंनो जेबो नांला। आरे नोङो नाङाबा नाङा था, आंनोथ' नांगौ। आंहा गस्ला बायनांगौ आरो गोदान सना बायनांगौ। नै अनजालि, आंखौ बांद्राय डिस्टार्ब दा खालामसै। बिराद हर थौबाय, आंहा उन्दुनो थांनांसै। बेबायदि बुंनानै बुदाङा उन्दुनो बेनिफ्राय थांबाय। बिसिया सानबाय, मोनसे नङा मोनसेथ' उपाय थागोन जायजों जों बांसिन खामायनो हागोन। जोंनावथ' मोसौ गाय गोदान बायनो फैसा गैया। आंनो बे मोसौ गायनिफ्रायनो बांसिन खामायनो थाखाय मोनसे नङा मोनसे राहा दिहुननांसिगोन। फुङाव बुदाङा आवगोलनि सम बायदिनो मोसौनि गाइखेर सेरनानै गाइखेरखौ टाउनाव फानहैनो लांबाय। बिनि बिसिया गावनि फिसालाखौ आवाज होनानै लिंहरबाय। ओइ फिसा राफोद, अबाव दं? बेयाव फैलाय। मा बेहाय? थांलाय बाहेरायाव नायलाय, नोंसिनि ओमफ्राय टाउनाव गाइखेर फानहैनो थांना थाङाखै? राफोदा बाहेरायाव थांनानै नायो। औ आयै, बाहेरायाव रावबो गैला, थांबाय बाबाया। बेनो मोजां सम जासिगोन। बुदांनि लुबैसुलि हिनजावा मोसौ गायनि खाथियाव थांनानै बुहैनायसै। मालै खालि, नोङो सानसे सानसे गांसो जायो आरो गाइखेरखौ एसे एसेल' होयो? बियो गोसोखांनायसै दि गावसिनि न' खाथिनि रहन मोननावबोथ' मोसौ गाया मासेल' दं, नाथाय बिनि बिसिया खुसि थायो। बे माब्रै? बियो सानफ्लांबाय थानो हमबाय। बेखौनो मिथिनो लुगैनानै बियो रहन मोननाव थांबाय। आरे बेवाय रहन, बाहेरायाव फैलाय। आरे बेवाय, अनजालि, मा खबर? आरो बुदाङा माबोरै दं? आरे खबरफोरखौथ' दासों, बिराद गाज्रि खबर। जोंनि मोसौआथ' बारा गाइखेरखौनो होआ। एथ' खम गाइखेरखौ फाननानै मा मुलाम्फा जानो? नोंनावबोथ' मासेल' मोसौ दङ आरो बियो बिराद गाइखेर होयो। बियो माब्रै? बेवाय, आं मोनसे खोथा खोन्थानो, नों रावनोबो दा खिन्था। आङो नोगोरनिफ्राय मोनसे इन्जेक्सन लाबोदों। बे इन्जेक्सनखौ मोसौनाव थुबाथाय 4 गुन बारासो गाइखेर होयो। आरे बेबायदिबो इन्जेक्सन थायो नामा सोरबा? औ बेवाय, आंथ' बे इन्जेक्सनखौनो आंनि मोसौआव थुबाय थायो। बेनिखायनोथ' आंनि मोसौआ बांसिन गाइखेर होयो। आरे बेवाय, आंनोबो इन्जेक्सनखौ हरदो, जाहाथे आंबो एसे मोजाङै खामायनो हायो। जागोन दे, नै बेलाय लादो। नाथाय खेल ला, बुदाङा मोनथिनो मोननाय नङा दे। मोनथिबाथाय जों सानैबो गखालासो। जागोन, रावबो मिथिनाय नङा। आरो अनजालिया रहननिफ्राय इन्जेक्सनखौ लानानै न'आव थांनायसै। आरो बियो न'आव सहैनाय लोगो लोगो मोसौनाव इन्जेक्सनखौ थुखोमानायसै। आरो बै साननि उनाव बुदाङा मोसौखौ गाइखेर सेरनायसै। आरो बियो, आरे दिनै बाल्थिंसे जाबाय गाइखेरा, थेवब्लाबो गनायानो बन्द' जाया। जानो हागौ इसोरा आंनि लुबैसुलि हिनजावनि खोथाखौ मानिबाय। जानो हागौ दिनैनिफ्राय जोंना मोजां सम सोलिसिगोन। आं दा नोगोराव थांसै आरो जेसेबां मुलाम्फा जायो बेजों आंनि बिसिनो माखासे ड्रेस लाबोनोसै। बेलासियाव बुदाङा गावनि बिसिनो गोदान ड्रेस लाबोबाय। बिनि बिसि अनजालिया गोदान ड्रेसखौ मोननानै जोबोद खुसि जाबाय। माखासे सानसिम बेबायदिनो सोलिबाय थाबाय। अनजालिया सानफ्रामबो मोसौ गायनाव बिजिखौ थुबाय थानायसै आरो बियो गाइखेरखौ बुरजा बुरजा होनायसै। आरो बुदाङा बे गाइखेरखौ लानानै टाउनाव फानहैसै आरो बेसेबां मुलाम्फा जायो बेखौ
बिसिनो होफैजोबसै। नाथाय सानसेखालि बुदांनि हिनजावा सानफ्रामबो इन्जेक्सन थुनाय बायदि मोसौ गायनाव थुनो फैबाय। मोसौ गायाबो मोनथिबायमोन दि बेयो इन्जेक्सन थुनो फैदों होननानै। जेब्ला अनजालिया मोसौनाव इन्जेक्सन थुनो नागिरो अब्ला मोसौआ दलर थायासै। अनजालि, आरे दिनै मा जाखो नोंलाय? माथो दलरबो थाया माबो थाया। र' दसे दलर था, इन्जेक्सनखौथ' लागायनो होगोर। नाथाय मोसौ गाया दलर थायाखिसै आरो बेखौ इन्जेक्सन थुनो होआसै। ओइ फिसा राफोद, आरो फैथ'लाय। जागानाय, राफोद फिसा, जोंनि मोसौ गाया एसे बेमार जादों। बेनिखायनो आं बेखौ इन्जेक्सन थुनांसिगोन। नों बेखौ हमना फैलाय जाहाथे आं बिजिखौ थुनो हायो। जागानाय, आं दानो हमगोन। जेब्ला अनजालिया बिजि थुनो नागिरो मोसौ गाया दलर थायामोन, ओरैबारै जायोमोन। आरो बोरैबा इन्जेक्सना राफोदनि आखायाव हाबबाय। राफोदा होख्रावनायसै। आइदै सारबाय, मा जाबावनांगौ दानिया? आइदै, आरे आयै नों मा खालामखो? इन्जेक्सनाथ' आंनावसो हाबबाय। इसोर, आं मा मावनांगौ? दा मा जाबावनांगौ? आरो मोनायाव राफोदनि देहाया लोमजानायसै। आरे फिसा राफोद, फुङावथ' नों थिग दंमोन, हथात मा जाखो नोंलाय? बाबा, फुङाव मोसौ गाया लोमजानायखाय आइया इन्जेक्सन लागायदोंमोन आरो बोरैबा बे इन्जेक्सना आंनावसो हाबबाय। नाथाय फुङावथ' मोसौ गाया थिगैनो दंमोन। बिसिया गिनानै, नङा, नों थांखांनायनि उनाव बेनि मोदोमा एसे लोमजादोंमोन। बेनिखायनो आङो जोंनि न' खाथिनि रहननिफ्राय इन्जेक्सन लानानै थुफैदोंमोन। बेयावनो बोरैबा राफोदनावसो नांबाय। बुदाङा मोनथिखाबायमोन दि बे इन्जेक्सना मानि थाखाय। बे रागाजों, आं मिन्थिखागौ अनजालि, नों रहननिफ्राय बे इन्जेक्सनखौ मानि थाखाय लाबोदों। गावनि सिखाव खावनायखौ फिसायजों मिथिजानानै अनजालिया जोबोद लाजिनांनायसै। आंखौ निमाहा होदो, बेफोरखौथ' आङो बांसिन मुलाम्फा मोननो थाखायसो खालामदोंमोन। आं मा मोनथिगौमोन दि बे इन्जेक्सना सानसे समाव आंनि फिसाज्लानाव हाबगोन। बुदाङा बुंनायसै। अनजालि, दिनै बे इन्जेक्सना नोंनि फिसाज्लानाव हाबनायखायसो नों बुजिबायना? नों खनसे सानलाय, नों सानफ्रामबो मोसौ गायनाव बिजि थुबाय थायो, होमबा बियो माबायदि मोन्दों जानांगौ? बियो बेसेबां सानाय मोन्दों जानो हागौ? मोसौ गायाथ' रायज्लायनो रोङा, ओंखायनो बियो गावनि साननायखौ जोंनो खिन्थानो हाया। नाथाय जों लुबैसुला मानसिफ्रा एसे बांसिन मुलाम्फा मोननो थाखायनो रायज्लायनो रोङै जुनारफोरनिफ्राय जोङो मुलाम्फा लानो नागिरो। गावनि फिसायनि खोथाखौ खोनानानै बियो जोबोद लाजिनाय मोनो आरो बियो निमाहा बिनायसै। आरो बियो मोसौ गायनि खाथियाव थाङो आरो बेनावबो बियो निमाहा बिनायसै। आरो मोसौआबो बेखौ मिनिनानै निमाहा होनायसै। आरो बै समनिफ्रायनो अनजालिया गावनि मोसौ गायखौ बिराद खेल लानायसै। आरो बे मोसौ गायनि गाइखेरखौ लोंनानैनो बिनि फिसाज्ला राफोदाबो माखासे साननि उनाव थिग जानायसै। आरो बिसोरो दा एसेल' मुलाम्फा मोनबाबो खुसियैनो थाबाय। नोंथांमोनहा बे सल'खौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। गोजोन्थों। जय बर' हारिनि।